खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ इउपिआई बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब। फैगौ 1 एप्रिलनिफ्राय गुगोल पे, फन पे, पेटिएम बाहायग्राफोरा होनांसिगोन टेक्स। फैगौ 1 एप्रिलनिफ्राय गुगोल पे, फन पे, पेटिएम बायदिजों 2000 निख्रुइ बांसिन एबा 2000 रांनि गोजौआव लेनदेन खालामब्ला होनांसिगोन मासुल। हादरनाङै मुवा बेसादनि बेसेन बांहोनायनि जाहोनाव सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेबादिनो बेराम आजाराव बाहायनाय मुलिफोरनि बेसेनखौ फिन बांहोनायनि खौरां मोननाय जादों। हादराव गासै 384 रोखोमनि बेराम आजाराव बाहायनाय मुलिफोरनि बेसेना फैगौ 1 एप्रिलनिफ्राय 12% बांसिगोन। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरावसो बेमार आजारनि मुलिफोरनि बेसेना बांदोंमोन, नाथाय फिन गासै 384 रोखोमनि बेराम आजाराव बाहायनाय मुलिफोरनि बेसेना फैगौ 1 एप्रिलनिफ्राय 12% बांसिगोन। मुंख्लं नखरफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फोसावदों बिटिआर सरकारा। बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ दान होनाय मुंख्लं नखरफोरनो रांनि चेक होनो फोसावदों बिटिआर सरकारा। फैगौ 3 एप्रिलाव बिटिआर सरकारा बारग' एनडिपिनि सा 200 मुंख्लं नखरफोरनो रांनि चेकखौ गथायगोन। मख'नो गोनांदि फैगौ 3 एप्रिलनि बेलासि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेटनि मावख'आव बे चेकखौ मुंख्लं नखरफोरनो गथायगोन। बावैसो सान सिगां उदालगुरि जिल्लानि रौता एग्राबारिनि धनदासनि नखरनिफ्राय रां दाबिना मोनैनि आखाइजों बानायनाय बमा खुबैहरनायनि उनाव फिन गेल'नि उदखारि हानजाया धनदासनि नखरखौ फननि गेजेरजों हुमखि होनायनि बेरफुसार अजद दाबि खालामनाय 25 लाख रांखौ होआब्ला थासारिया गिख्रंथाव जागोन होनना जानबुंनि गेजेरजों धनदासनि नखरखौ हुमखि होदों। रैखाथि गैयैयाव नखरा सैनांदों आरो नखरखौ रैखाथि होनो सैनांगौ जानाय नखरा सरकारखौ खावलायदों। आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनाय गोदान खौरां। जायफोरा दासिमबो आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामाखै बिथांमोननि थाखाय गोदान खौरां। आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनाय सम सिमाखौ फिन बांहोबाय सरकारा। मख'नो गोनांदि मिरु सरकारा आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनाय सम सिमाखौ मार्चनि 31 खालारसिमल' फोसावनानै होदोंमोन, नाथाय दायो बांहोबाय। बे बोसोरनि 31 जुनसिम बांहोबाय आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनाय सम सिमाखौ मिरु सरकारा। बर'नि फिसा आर्चारि गेलेगिरि प्रमिला दैमारिया रुफानि मेडेल देरहानो हादों। गेलेमु बिथिङाव फिन सासे बर'नि फिसाया मेडेल देरहानो हानानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। मेघालय रायजोनि शिलंआव जालांनाय 2थि नेशनेल आर्चारि रेंकिं टुर्नामेन्टआव बर' हारिनि जाखांफुनाय लाइमोन आर्चारि गेलेगिरि प्रमिला दैमारिया रुफानि मेडेलखौ देरहानो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।